हेलौ लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनैनि फुंबिलि समाव बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय भेरि गुड मर्निं थ' दिनै आं दंफैयो नै आंनि गय बारियाव दिनै सासे मानसि बेरायफैदों आगानखौ नुदोंना ओरैबो दं आगानखौ देखायगोन आङो बेक केमेराजों नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आगानखौ नुखादोंना नैबे आगाना नोंथांमोना हमनो हाबाय जानांगौ बिथाङा आंनि गय बारियाव बेरायफैदों ओमफ्राय मोनसे खोथा दिनै जायफोरनि मैया मोनसे निउस ओंखारदों जायफोरनि आखायाव फैसा 2000 दङ बेखौ गभर्नमेन्ट आरबिआइ निफ्रायहाय बन्द फोसावना होबाय मैयानिफ्राय रिजार्भ बेंक अफ इन्डिया निफ्राय फोसावना होबाय 2000 नटआ बन्द जासिगोन मैया फोसावना होदों ओमफ्राय आं मैयानि भिडिअखौ बानायनो सानदोंमोन नाथाय बानायासै नैबेयावहाय दा नैबे आंनि गय बारिखौ नायदिंनायजों लोगोसे आलासिखौ फैनायखौ नायदिंनायजों लोगोसे नोंथांमोननो बानायना होबाय बेखौहाय जायफोरनि आखायाव 2000 नट दङ बिथांमोना सेप्तेम्बर दानसिमनि गेजेरावहाय सोलायजोबना लादो माने थांनाय मदि सरकारा थांनाय 2016 नभेम्बर मासावहाय फैसा नटखौ चेन्ज खालामदोंमोन गोजाम 1000 आरो 500 नटखौ बन्द खालामनानै गोदान 500 आरो 2000 नटखौ फोसावना होदोंमोन दा बेनिनो 2000 नटखौहाय बन्द फोसावना होबाय आरबिआइआ मैया नोंथांमोना निउसफ्रावबो मोनबाय जाखानांगौ ओमफ्राय बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जायफोरनावहाय 2000 नट दङ नोंथांमोना सोलायना लादो बेंकआव फैगौ 30 सेप्तेम्बर सिमहालागै नोंथांमोना बेंकआवहाय सोलायनो हागोन जिखुनु बेंकआवनो थाङा मानो गावबा गाव बेंकआव थांनानै सोलायनो हागोन आरो स' दिनैनि निउसआ इनफरमेसना बेखिनियानो ओमफ्राय आं दिनैनि बे आंनि गय बारिखौ नायदिंफैदों मानो होनबा आलासि सासे फैदोंमोन जोंना बेयाव थांनाय हराव नोंथांमोना आगानखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ आलासिया सोरमोन ओमफ्राय गया फांसेबो सिफाय जायाखै माने आलासिया मोजाङैनो नायफैदों नोंथांमोननो देखायनो आङो आलासिनि आगानखौहाय मोजाङै नुदोंना आगानखौ नै आलासिनि आगान आरोना बियो नै आलासिनि आगान नैबे दखर जादोंना सिनायदों दा ओरै फैदों नैलाय गथा नुदोंना बे आलासिनि आगान आरोना नै आलासिनि आगाना ओरैनिफ्राय फैदों माने दैनिफ्राय नै आलासिया ओरै ओंखारलांदों नै ओरै ओंखारलांबाय आरो बबेजों थांखो मिथिया नाथाय जोंना न'आ बै नै ओरै ओंखारलांबाय ओमफ्राय बबेजों थांखो आलासिया बेखौ बुंनो हाला आरो स' दिनैनि थाखाय बेखिनियानो आं दिनै नैबे गय बारिखौ नायफैबाय आलासि फैनाय हिसाबै नोंथांमोना बुजिखाबाय आलासिया सोरमोन स' बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो जायफोरा गोदान अननानै साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो थेंक इउ स' माच बाय